ओरै खालामना औ बिदि औ बिदि खालाम औ बिदिबासो थागोन औ हरदो दे हरदो बरिया गित नुबायलै माथो सेना मोदोमजोबखाबाय माथो नै अमाया आखाइ सुदो नोङो बास अहाय बै नामायावहाय बेदर सुनायाव ए खोबलायलायनाङालै ना ए औ खोबसै बिदिनो होनबालाय सुखानाय ए औ बरिया देग्लाय जन्नो हानाय नंला जों गोजाङाखिसै देग्लाय होनदो औ बाव नाखौ रुनोसै मा फन हरबाय थाखोरा फन हमजायालै लाइभआवसो दं सलाया लांबाय ना बैयावहाय ना मादों नैबेहाय मिथिदा बुंनाया औ बे बन मोनसे जोंनायखौनो लांग्रा बे बन मोनसे जोंनायखौनो लां औ होलायबा माबायदि साराया सिङावसो सिङाव सारायखौ होनायलाय माबायदि जायो सारायखौ होनायनाय नोङो जाबाय पारफेक्टखा औ पारफेक्ट माबा दंबावोबा लाबोलै खिस्लि प्लास्टिक जोंखासिगोनदां बेखौल' सिङाव बसाय मोननांगौमोन नोङो नैबे अरा बेखौ एसे नारसोनांगौलै नारसोनो माने बे माबाखौ अरखिखौ बन मोनजोबो गोरा होजोबखा जायो
캔들 나가 캔들. नांलालै बे बन जोंनायखौ सिङाव होनांगौमोन नों दहायनो होदोंमोनलै बे प्लास्टिकआ गसराखिसैना जागोन लासै बिदि गोलैनायालाय बानलु गोसा नङा बेदर बारा होखायो दानिया बानलु गोरानबो दंखाबावोमोन ना होद बानलु गोरान होलालै बानलुआसो खमद्रायबाय नामारा औ अमायाव होनदां नाना बे बांद्रायगोन ना मागोन ना खमद्राय सारि केजि ओइ आलु होबाय नोङो खोनाया होथ'वाखै माब्रै सारि केजि आलुआ दाहाय मोनखायोलै गिलिरदां होखादो होखायो दा एवनायाव होजाया आलुआ दा दै होबासो होनांगौ मोनखायो आलुआ गोदानसो ना गोदानफ्रा गोदानसो है गोदानसोरा औ सुजित क्रेसन बरिया औ आदा नै नामा बेचलर पार्टि होगासिनो दङ बेचलर पार्टि बेचलर नामायावहाय हलावहाय बेडमिन्टन हलाव बेयावसो दं औ औ आदा बावसो माखासेया गेलेलागासिनो दङ बेडमिन्टन नै बावना आरो मोनसै ना रेडि लाखाजोब्बाय नै पियास टमेट' होनोसै बानलु नाखौ थाव होनानै खनसेनो होसनजोबनानै फिदिंनानै डाइरेक्ट दै होबानो जायो बिलाय ओरैनो माबाखौ संगोन दां बे संगोन दां नों थाफाल' ओरैनो थाफायोबा गाव संखागोन बे लेलाय होलाय दानस्रांखौ लेलाय होलाय संख्रि दहाय एवनायाव एसे होफाखादां दा होबावगोन दाहाय औ थिगसे गेलेनानै जानांगौ हजम खालामनानै जानोसैलाय ना एरग्रा गैयाना बेना मानो होजोबदोंलै बेखौ रलै गाव जागोन संबाय थाखासिगोन मोनसारु बसुमतारी हाब ब्र सलिड जासिगोन ना जानो औ औ हेभि संखाबाय आंसो संदों संग्रायाबो नै बरिया संखाबाय अमाखौहाय नाखौ रुसिगोन हनै लोगोफोर रुसिगोन नाखौहाय अमाखौ आं संबाय अमा जाग्राखा नालाय मोनसारु बसुमतारी नाइस ब्र औ औ दे थेंक इउ बेस्तर पार्टिलै नामायावहाय बहानि जाखो ब्र गसाइगाव
10 थारिखआव बेस्टर पार्ट नामा हाबा दङ बिनिनो बेस्टर पार्टि दिनै 10 थारिखआव हाबा जासिगोन नंगौना औ नंगौ मोनसारु बसुमतारी थांजागोन नामा ब्र मोनसारु बसुमतारी फैजायो जेबो नङा फैजायो गुमै सुजित क्रेसन गुमै रिनसनि हाबा ने औ नंगौ आदा गुमै रिनसनि मोनसारु बसुमतारी आइ एम फ्रम कार्बि आंलं आसाम नंगौ नामा बाब बिसिबा गोजान माथो खाथियावबा फैजागौमोन ना फसिरलायदो एसे साइसनायनि बेवहाय सेरहरनायलाय कालार जाथ'वाखैलै हालदै होनांगौ मोनसारु बसुमतारी हायो ब्र नंगौ नामा हा बाव होबायब्रा माखासे बैनाव दंबावोना होबावाखै दा गोदौबा होनोसै र' खोस्लिया जायालै बिजों बै बेस्लाखौसो मोननांगौ आइदि होस साराय गुदुङाव नांदोंलै साला औ गाव एवगोनदां अबाव थांखो बेलाय नाखौ गोदौ होनांगौल' थावखायो ने बे ना दोननायखौ नांसिगौलै खोबनो जेला अरा अबेजों फैखोबा होबाय था आलु होबावगोन ना टमेट'बो होबावगोन औ नैबे जिराखौ होखानांसिगोनलै लास्टआव होनसै औ आलुआ थाब रुयोलै आलुआबो दानि आलु गोदाना मा जाखो ओमफ्राय मा लायनो थांखो नङा होसनला औ खोस्लि गैया
माबायदि ओइ साला आखाइ सालायो माथो खुगा मोननांगौलै अमाखौ आरो खुदै बाबो जोंना होनोब्ला माथो बिदिनो फोजोंखानाय खुगा गैया खुगा गैया दाखुनि फिसासो दं बिदिनो नायफैयालै नाखौ थाव खालामनो उनाव नाखौ नाखौ बावना एरनांगोन ना नोङो माने एरनांगौ जाखो नाखौ एवाबाबो जाबावसोलै माबायदि खालामो हनै नाया खिथाद' नाखौ एवफ्रामनाङा ओरैनोल' होसन ओरैबायदि खालामनांगौरा पियास बानलु होजोब्बायना ओमफ्रायहाय दैखौ होदो फुरा गोदौ होदो नाखौ होसनदो औ ना रुनाय मोनजासे खनसेनो होजाखायो औ जेरैखिजाया संबा थावखायोलै मग मगा थानांगौथ' बेयावनो थागोन गोबावसैलै आंबो अमा एवैया दिनै एवबायलै मैयाबो अमा जादोंब्रा हाबायाव आंहा जानो हाथाय नङालै गाम्बारि नोंसोर नुहैनि उनावसो जागोन बहाय बेवहाय नन्दिफुरावहाय मारै मा जाला लांखो बेहायलाय न'आ आन्दायबाय गोथावसोलै हालदैखौ नै ओंखामबो नामा ओंखाम गैया आं मोना ओंखामबो संनांसिगोन बिदिला ओंखाम जानांगौलै न'आव ओंखाम गैया लाबोनायखौ नुवाखै हा लाबोनायखौ ओंखामनि बदल नङा बेवहाय संनो हागोन दां ओंखामा आरामसे ना जासिगोन नामा हालदैया ना होबावनोसो बे बिदैफोरजों जानांगौ बांद्राय नांखाया नांनायालाय ना दोननाय दाखिनिया गैया थोआना बियो ए एसे खोबनो मोननांगौ माबा माजों खोबदों गैया बे ना दोननायजों खोबजागौमोन ना दोननाय फिसासो दैजों बानायना हरा गोजोबजोब्बाय बियो खनसेनो हरथायजोबदो नङा नैबेनि दाखिनि दंमोन ना लाबोदो बियो नैबेनि दाखिनि दंमोन ना दंब्रा ना मेजेम दोननायालाय नै माबाया बाहाय ना दङलै ना दं थोरसियावसो दोनदों ना फिसा ए बेखौथ' रुनायाव होफागोन औ गासिबो खनसेनो ना बेजोंनो खोबदो नोङो एसे खोबसै दे थुसोरलाय नैबेखौ नाखौ खेबना एसे ए खेबखानाय
오리지널 쉐드. 타워서 얼마나 되니? 누구야? 그 뭐야? 타워 안 들려고 회고로. 타워 들려. 동보 타워 그 타워 보여. 아다 동보 또 보토로. 들려 나올 타워. 그 타워는 거 아니네. 뭐야? 타워 들려. 라우즈 뭐가 타워가 있네. 안 들릴 거 없어. 근데 라우즈 그냥 전화 라우즈. 예, 네 비코 비드로 후자고 문당. 네 부스와. 라우즈. 호드. 호드. 에이, 뭐하기 샀어야지. 나요 호든 벌레 나요. 네 골무로 소나요 쓰겠나? 네. 쉐라도 보면. 할리 후나 네 모습 쭉 가는 거 뭐는 그. 비드로는 네 봐. Kabab, ora obar jumbai galing sna. Tule gol mursa horkaman. 안 가면 가보자. 우리 할리고 볼 건지 뭐. Masih. Ya. Bukan sih loh, itu ya berkenang sih. Đây là nằm em có sạch sệt lấy đi bỏ khảo đến nào nó cái này bị. 너는 가라. 가보자. Ăn nữa, nàng lát đi thôi đi. 얘는 뭐 말이야. 먹을래. 그러다 둘이로 안에 한번 얼마나 한 컵을 갖고. 다 저래로. Một đã sao đi cái đằng. Cái này đây. Na nam ấy xem. Thế sệt lấy. Hal dia nang beda. Hal dia nang sih. Mas. Wah, narun sih hai. Ya be, hu zagra itu zaina. Muzang roh, tahu roh. Narun nakin. Diku sudah kurang berasa. Beli. Para ini, siapa? Engkam sama runa mayu pura kanang ngembu. Iya nih. Matu lain benar lah bedung nih. Lagi. Iya, deng mana? Jadi itu sindeng. Naya.
나고 비디는 친도. 비디오 카메라 말이야. 라이프 당. 아 나고 도와줘. 아니 왜 알고 그거 그랬어. Bogortuna mbelai. Mau berapa? 에이 씨다. 알고 하손 친등은 하소 확실라. 그 사람 살라비. 그래도 부자야 부자 배 코슬리장. 에 뭐나 뭐 치울래? 어리 hormon sih 어리 hormon 그 sini 자 좀 세. 공세 좀 먼저 가시게. 한다. 금방. 말해. 나로 내가 파스포르 해. 파글라. 미자일리. 너 목사는 누나 나. 파스포르 호반이 라면서 이베라 비에. 아, 갈리시 오른당. 왜 미라면서 나 혼자 하긴 봐. 이거 하시는 거 같아. 다이렉 수수 나구나. 야, 쉽다. 그럼 이거 누구 문화 봐. 뭐 이거 하잖아, 하시지. 만디가. 뭐래? 디나면. 네, 가는 거라. 내가 네. 성레문 하달래. 드네. 이거는 자는 라이. 네, 이거 하는 거. 탁스네 너. 엑스트라 잘해주네. 야, 나이데 드네 파스포르. 스페셜 나와 뭐 플레이버 나와. 누가 일리스트 사이베라 비. 다 할린 거지 않은 게. 이러니까 하리곤 하나로 내가 그러지 않은 게. 다시 보시나. 나 호이 휴 나온다. 보너스. 에우낭아 봐, 에우낭아. 아, 에우낭아. 왜 이렇게 뭔지 요로라니 뭔지 뭐 먹는 거. 달리 바르는 거. 말로 우상 바르는 거. 파스포르 바르는 거. 예? 사람 시카면 더 쉬어져 왜? 야, 모바일. 럼부나 그대. 아빠이 마음에 탄다는 사비요. 바자 없이? 요플라이는 놈다. 아, 원래 그 줄레가 라이딩. 야호. 나봐 사빈다. 사는 상그라 막 그거. 아까 물은 돌구나. 예. 오른쪽으로 가면 됩니다. 나 그냥 스피스티니는 좀 매일 송나고 다음에 세상 아야 그래 송크라. 하고지. 시베 뭐 푼라고 가는 게 해. 하고 가게 나와서. 근데 좀 불까지. 헛? 매점 고 오르나 마. 문 봐서 오르나고 매점 고. 아, 문상 매점 줄라 오늘 미리 컴백. 근데 뭐 탐, 뭐 페이나고 뭐 되었어. 도사길라 마마길라. 하고 굴길라. 타고 엄마 하고 가진 거길라. 그 손좀 봐. 동물아 들어가 보는 나가 싶으면. 하고 싫은 놈이요. 일어나 하진 타진 일어나 상하고 후대 주면은. 마마 하고 파야 돼. 어허. 일라시야. 일라시 도하게 잡아. 이거 파는 거 보니 일라시 그렇지. 어머니. 예, 마마 보고 봐. 예, 일라시. 일라시. 나루네. 뭔가 레몬이네. 아, 좀 가시긴 뭐. 아, 이동은 좋아. 일리시야. 아, 루 가봐이구나. 모장으로 가래. 뭐야. 나야 좀 되게 bedrock senengka. 야, 숨치가 뭐 해. 베드락 lagi 지금 뭐 막고 자는 하라고 하바고 가자 왜 타는 잡으냐. Dah lah sedih tu saya sini. 두 개만이야 린래. Ni asal kayak dan kayak gini. 누구냐. 조인토 무슨 마타리 그레이트 파티. bây giờ 봐 무수.
국물 쏜다 먹는. 해? 국물 쏜다. 아그 군보. 국물. 너 삭시해 미도. rồi phi phi thằng gasne để phi ngồi xuống chết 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 मेजेम खारनायनि आलु होदोंब्रा मेजेम खारनायनि आलु होफादों बाव ना रुनो नागिरदोंमोन ना बारलि गोथाव जाबाय आं संनाया मेजेमा गलिसिगोनसोलै दै होनांसिगोन हो मा होनदों नों दै होनांसिगोन दै हरलाय लख' हरलाय दे नाङा आलुआ रुइखायो आं सासपेन्ड जानोसै ओमफ्राय दे गोदौ होदो नाया खुसि सेरब्रैदां सेरब्रैखाबो गासिबो फरजोब नामा औ बे फरखौ मोजां मोनोना बियो जयन थावनाय नङादां फाला थावा जायो नामा आं संनाया थावोब्रा थावो मा गोदाव सोराव देनानै आथा नांजोबदों माने प्लास्टिक सायावनो देदों बेखौ प्लास्टिकआव देनानै आथा नांजोब्बाय आखायाव सामब्राम गुफुरलै फाग्लासो सामब्राम नङा सामब्राम होबा खालायबावासो मा दंबावो नुवाखै मेजेम बिदै मा बुस्थु बे नुवाखै मेलेम नैबेखौलाय मालाथो होयो बेखौ गोदौबा गलमुरुस गाव मोनगोन पियाजि खम जाबाय थ' पियासा सेरसे होखानाय पियासि खम जाबाय होननायखौ आवलायबाय थायो गुदुंना मा जागोन बियो फाग्लासो टमेट' होबावगोन अमायाव टमेट' नैबे मेजेम सुरु करो मा संखो मा ओंख्रि नोंसिना जयन्त मा संखो होनदोंलां सिंगारालाय न'आव थांबाय दहाय फैदोंमोन लोगो मोनाखिसै बाव फैग्रोलायबायना आङो आलुसो दे नोंनालाय मिरामिसल'खासैना नुवाखै नों बेसेबां हिरिवदां थामाम गोथाव जाखासिगोन नै बाव ना रुनो नागिरदों नै ना रुनो नागिरदों बेवहाय नै ना रुनोसै बेहाय हिट एवखाबाय आं बरियानो जों आं एवनायखौ जाबाथाय जाफ्लांबाय थागोन नोङो होनांलादां दुन्दियाल' होनोसै औ
जाया माथो मा बुस्थुआ जाया बे सौहायो सौफाया दै होबायना दा जाला लोमजोबगोनसो बे बिनिसोखा जिनिसानो बे सारायनिसो जों जाया माथो बेदरखौ मा जाया माथो बेदरखौ मोनाखैना दाबो मारै जानांगौ गोनै जाला लोमगोनसो बियो मोरजाया लोमबाबो जेबो जायालै लोमबाबो जेबो जाया मोजांसो जायो जेबो खेलाखाय ना दंना ना दं नङाबा जिं अन्थाइजों देनाय दैया बांसिन बांद्रायाखैथ' दैया दा बोरै नुखोब्रा साइस मोनसे रा बिदैबो दोननो होनलाबायदोंलै औ एसे स्लाइड थाबाय जायो जानायालाय बिदै दोनला बिदैखौ सामफ्रामबो लोङोना ओंखाम जानांगौलै अभार लोङो ओंखाम जानांगौलै होनदों ओंखामबो दङ माइरं लाबोनो नागिरखोना माखोथाय मा लाबोगोन जोसा मोनजाखिया बिदै दोनदो बेखौ खिन्थु बे नामाजोंनो फुला फुलिजों जानो हाखायो बिदि ज' जाजायाव नै बे बिदैखौ नायहो ओंखाम जानायसिम थायना थाया नाय थाया बियो थैनोबो जौ जोबासिनो थावनाय नङा बेनि बिदैया खाथिल' बानायनाय बरिया मेजेमनो अमा एवगासिनो दङ जादो थाब जानोसैब्रा जानोसै र' नै ना रुवाखैना दाबो नाखौ रुगासिनो दं दासो होसनाखै दाबो आदा खिथाखौ होना होदो संख्रिफोर नांनाय होखाबाय दा हा साखिनायना बेसेबां बुरजा होदों नांनायनि होखादो एसेल' नेमनि आन्थाल' होदों नांनायनि होखानांगौ नङाबा दा बेखौ होनानै उवा गेब्लेजोबोसो एसे मोजां नांनायनि होखानांगौ साखिनायना थादों होनखाबाय ना माथो दा ओरैबो जायाबा ओंखाम जासां दे जादो दे ओंखाम दै थिनोमोन नालाय आङो जादो मोनजागौसो जानो गावसो जानो नागिरदों ओंख्रि बाबो दा ओरैबो जायाबा ओरै जाबा सेस बेदरफोरखौ खम हैयो नालाय बेदर नंखाया दिनै माबो जानो नागिराखै जाजोबा बियो नामोन बैयाव हरदो नोङो बैयाव फाग्ला होनो दे जादो दे ना मेजेमाव बेसेबां बुरजा दं जानो हायो दा ओंखामजोंहाय ना मेजेम दङ मोजां जागोन बे माइरं लाबोगोन दंखि मा खालामनांगौ माइरंखौ नै सारायाव फुदुंबालाय बैयाव संजागौमोन ओंखामा सारायाव संनो ना मानो होनदों बियो गावलाय संग्राखाना ए बेयाव संजायोना बेचलर पार्टिलै बेदर एवदों नै बेदर बेचलर पार्टिनि 10 थारिखआव हाबा जासिगोन लाइभ होदां र' आं हांहरखानोसै दे दोनदोबावना आं हांहरसै खोस्लिजों dong harus jauh sengit, orang jelas. दिनै गबायलै आसोलाना मावबाय थानाङो सिबाय थेवब्लाबो बेदर सुना गालांजोब्बाय बियो
बोरायहांबाय नोंखौबो बोराय होनांसिगौ मोसौ मिथिंगाब्रा हिनजाव नावनो मोसाग्लाबाय थांगौ जाखो माया न'निना ए न'नि हिनजाव ना सोरनो लोगोफ्रा ओइ आमिस दा आमिस दा दाख्लै पिकनिक लकेसन निरामिस जाहैदों सोर बियो औ ओमफ्राय हाबानिफ्राय लांनायाबो थरखा लांबाय बेदर एवदों बेदर बेस्तर पार्टि रिनस्थानि 10 थारिखआव हाबा जासिगोन दिनै बेस्तर पार्टि होखाबाय सानाबो रुटिनि जाहैबाय बोरैबा थावा जागोनलै दानलाबायनाया जायोलै रुइबानो जायो रुइबानो जायोलै हिनजावनि एसे संनानै जायो जाहैबाय मोनबाय ना आलुआ मोनखायो लुबैलायबाय बे आलु जानोसैलाय बेदरखौनो आलु जायो नारा बाराखा लुबैनायानो होस रावबो जाबा आलु गोजा जागोनलै आङो बेदरखौ आनगायखाबाय मेजेम सोबानो मारैबा मोनखाबाय खुगाया बोरै खालामखानांगौ टमेट' होबा गोरा जागोन बियो खेबदोरा सर्ट कमप्लिट खालामफैनो एक्सपार्ट এটা थारजन केटारिं नाকি हाब पिकनिक जादोंलै बिसोर बांगालफ्राबो अखा थुमब्ले गान दामना दुब्लियाव थांग्रा जाबाय दाना सिगां जायामोनलै आरो बिसोरना बे माबा कफिसना माबा माबि गैया दालाय आं ओरैबायदि सोंबाय गाना दामना न'आवसो उन्दुयोदां बिदि सानो आङो दिथा खालामो औ सोरां खुवा खुफुंजोबबाबो गान दामख'ना थाबाय थायो Your Bluetooth is on जालायबावोसो नोगोर खरा जाखायो ओमफ्राय गानाबो बिसिना चाइनिस गोजाखा नालाय गोमग्राखौसो लाखायो बिसोर गोदोनि मबाइलाव नङा चाइनिस मबाइला 12 गाहाम स्पिकार दामबासो लाखायो खिथुआ गासिबो स्पिकारजोब औब्रा बेखौ थांनो नायजायाखिसै साथामल'सै थांजोबबाय गोदौनायाव गोदौआखिसैलै माथो गोदौखौनो हायाखिसै मा खालामनो नेटआ बेखार थांखासिगोन ओंखायनो होनानै दोनबाय मोनसै मोनसै माबा लाबोआखै स्पिकार लाबोजागौमोन ना मोसानांगौना स्पिकार लाबोजागौ स्पिकारलै माइक लाबोनांगौमोन उमुगनि फाला गोलैबाय दिनै गान खननांगौआ होननानै लोरोफो खनना होजागौमोन ना सोर रायलायदों माथो गाज्रि रायलायखायाखै दा मोखां नुखायाखै रावखौबो खर' माबा होयो दा जाबाय ए नङाबा नंगौथ'
yang sekarang lagi bola tuh kan. 우리 오ंखारदोंमोन दंबावोमोन ना बानलुआ ना रुनायाव जासिगोन नैबावसो अमायावसो होजाबावोमोन Mau alo kan. औ Ini sih mau alo kan. Kita jadi sana. Kamu tahu kok. होथ'वाखै टमेट' अमायाव होनोसै ना Udah udah. Mau gua itu jangan hanya apa dari pala jadi. Ini paling apa ini. ओंखामबो जायोबा थानाय नङा मानो होनब्ला ओंखामजों फुल फुला जागोन ना Alu kayaknya. आरो मुरि थुरि दङ ना Kawan dia tuh unjuk mata tuh bayar udah. Itu kan aku. Itu ini gitu. Kawan dia nih sih unjuk. Mana nunggu apa dah nih? Kawan dia balik unjuk unjuk nih nggak bisa. नङा दा ओंखाम जामारोबा संनानैबो खालामजायो Songra party. Mana nunggu apa? लिस्ट लाना खालामाखै Nunggu apa? Aku masuk. संग्राफोरखौ हाबायावहाय नांगौबा लेंहरसै होनदो लास्टआव Aku kembali. दोनथ'नोसैलै 1 घन्टा जानोसै नै ओंखाम लायखा माखो बना जोम थालै बना दंगोन Alai lo nang sih. Jenggot saya kata.